Hi friend, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं. आं दिनैसो फार्स्ट टाइम मेकअप खालामजादों. ओरैनो खालामो सिम्पल आं थेवबाबो बायदि ब्राइडल मेकअप खालामफेराखैमोन. खालामजानायनि जाहोनानो जाहैदों गवालपारा डिस्ट्रिक्टआव बहागि मेलानि फेशन श' दङमोन. बे फेशन श' कम्पिटिशनाव आंबो पार्टिसिपेट खालामदोंमोन बिनि थाखाय आरोखि ना. आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो. आं फेशन श' जोनोमनिफ्राय खनसेबो खालामफेराखैमोन. बेनो फार्स्ट टाइम आङो आरो बुहुद एक्साइटेड जादोंमोन. माने गिनायजों माजों एकदम माने बुंनो हाया आरोखि ना, फोरमायस' हायै बादि. Dress, hah? Bengali na? Oh. Konti dia lagi ready huwa nai. पिंक कालार गाननाय सिस्टारा जोंखौ सिखायदोंमोन माखासे नियमफोरखौ माबादि खालामनांगौ आरो गोबाङानो दंमोन गोदान गोदान आरो माखासेफोरा आरो कम्पिटिशनाव बाहागो लाखानायखा आरोखि ना आगोलावनो मालाय माखासे मिथिखायो. ओमफ्राय जाय गोदान बेफोरनि थाखाय एसे प्रेक्टिस खालामनो होदोंमोन आरोखि ना. बिसोर सानै सिस्टारानो बुहुद हेल्प खालामदों जोंखौ प्रेक्टिस खालामनायाव. आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच सिस्टार्स. नोंसोर सानैनि हेल्पआव दिनै जों बे कम्पिटिशनाव बुहुद माने आवगायनो हादों. प्रेक्टिस खालामखांनानै रेडि जाजोबनानै जों ओंखारबाय आरोखि ना बयबो ज'यैनो. माखासेफोरा आगोलावनो थांखादो, जों एसे उनाव आरोखि ना. ভাত খাই ল'ম না বাইদেউ? ভাল লগা নাই না? ভালে নালাগে, নিজকে লাজ লাগে এই বাচ্চা বাচ্চা পেটাৰ লগত. हमारा भात रेडी. Ipaluan ni, na? Finally. Saya pati betul. Kalau দেখতে সেটা অনুষ্ঠানের মাঝতে আমার Kut pada isi bedam. Kolpana na? Oh, Matia Blog na?
आंसो खालामनायानो नै जि मोजां मोजांथारना सब न'आवनो बानायनाय आरो 170 बर'सोना नोंसोरो बर'ना बर'ना अबेनि नोंसोरो अ सब न'आवनो बानायनाय ना इफोरो बाथाया बेसेबां 300 ना 300 बिराद मोजांथार औवानि हेबनाय ना दाहाय लास्टाव लां दा लानो उसुबिदा जागोन लादो ना मोनसे लानानै दोनखा मोजांथार 350 बेफोर डेक'रेसननि थाखाय लादो मोनसे आंहा बिबारावसो गोसो दं बानलु सुबि फानलु दंफां गिदिर जाथो नामा इटु केनेकुवा फल दे डाঙर ना सৰু डाঙर ना अ डाঙर आं गिदिर बालाय खेबजांसो बि इटु डाঙर डाঙरটো ना किमान 20 टका ना आं लानांगोन इखो दाहाय लांगोन आङो दा थांनांगोन आं कटपरा हिसाबनि कटपरा हिसाब दरंगिरि ना इटु एके होगोन নহয় এই बेलेग जागोन नैखौ लागोन हा बानलुखौ नै इन्दि सिगोन ओइनो इन्दि जागोन कटपरा हिसाबनिल'के रंजली ना আমি লক্ষ্মীপুৰৰ পৰা দোকান দিয়া নাই আমি অফিস বিয়ারার সকলকে আমি মঞ্চ गासिबो न'आव बानायनाय आरोखि बै खारैसो ना खारना खारै बादि ओंखारदो कटपरा हिसाब बायदि आपनोलगे कटपरा हिसाब गलगला न नै खेरा नांगौबा खेरा नै औवानि खेरा नांगौबा दंफांनि औवानि खेरा गान्दो कटपरा हिसाब बायदि आपनि आगिया ना आगियार পৰা আমি লক্ষ্মীপুর হ্যাঁ আমার এই সিএলএফ এখানে দোকান না হ্যাঁ হ্যাঁ কাজ পাইছে ও ভাল আটটা এই যে খারু প্রতিনিধি দলে অংশ নিয়েছিল বালিজানা ব্লগ ন ভিডিও এই নেনাयसै बैखौ मोजां नुबाय आङो साबि माबाग्राखौ साइकेल साबि औ बरिया होननानै साबि रिंटु दियक नों लागोन नामा आं एनखौनो लानोसै औ 30